खुलुमबाय गिबि गिबियावनो Ex-Ndfb वेलफेयर एसोसिएशन गासिबनिसिमबो सिबिनाय आरो गाहाम हामलायनायखौ बावहरनाय जाबाय। जों गोनांथार मोनसे आयदा एबा खौरां लानानै जों दिनै खौरां मेल खुंनाय जादों। बिनि जाहोनानो जाहैबाय जोंहा थांनाय 24 तारिख 10/2024 बेवहाय NIA स्पेशल NIA केसफोरनि माखासे हियारिं दंमोन। बेखौ लानानै जोङो दिनै खौरांगिरि मेल खुंनो नागिरदों। मानो होननानै बुङोबा थांनाय 2024 मायथाइनिफ्राय जोंहा NIA नि माखासे केस जानानै थानाय सा 56 बिथांमोना NIA नि फार्स्ट ट्रेकआव सोलिगासिनो दंमोन केसआ। दिनै बिथांमोना फैयै फैयै दाखालि थांनाय 24 तारिख 10/2024 आवहाय बियो हियारिं जाबाय आरो मैया 30/1/2015 बेवहाय डेट अफ जाजमेन्ट जादों। बे जाजमेन्टआवहाय जोङो गुवाहाटी अनारेबल गुवाहाटी हाई कर्टआवहाय जोङो हाई कर्टआव एपिल खालामदोंमोन सा 8 हिसाबै। सा 8 जनखौहाय जोङो गुवाहाटी हाई कर्टआवहाय बिथांमोनखौ बेल होनांगौ होननानै जोङो एपिल खालामदोंमोन। दा थिग बेबायदियैनो सा 8 निफ्राय जों दिनै सा 4 खौहाय जोङो दिनै बेल मोननायाव सक्षम जाबाय। बिथांमोननि मुङानो जाबाय फारियै अजय बसुमतारी, बि बुहुम, सन अफ बलेन्द्र बसुमतारी, विलेज दुलिगाव, पोस्ट अफिस बासुगाव, डिस्ट्रिक्ट चिरां। 2 नम्बराव दङ दिलीप बसुमतारी, बि बिरबायसा, सन अफ सलेन्द्र बसुमतारी, विलेज थाइसौबारी, पार्ट 2, PS बिजनी, डिस्ट्रिक्ट चिरां। 3 नम्बरावहाय दङ नितुल दैमारी, डि नायहाब आरो सन अफ जगेश्वर दैमारी, विलेज हरिम्बापुर, PS दिखियाजुलि, डिस्ट्रिक्ट सनितपुर। 4 नम्बरावहाय जुलियास बसुमतारी, बि जुजाय, सन अफ केमाय बसुमतारी, विलेज नंवान जियागुरी, PS दिखियाजुलि, डिस्ट्रिक्ट सनितपुर। बिथांमोननि केसआ 2/2015 बिथांमोना बे केसआवहाय जानानै दंमोन। दिनै मैया 30/1/2025 मायथाइयाव बिथांमोना अनारेबल गुवाहाटी हाई कर्टनिफ्राय दिनै बेल मोनबाय। तो बिनो गोजोनथाव बाथ्रा। दिनै बिनि थाखायनो जोंनि Ex-Ndfb वेलफेयर एसोसिएशन आरो लोगोसे जोंहा मानगोनां बिटिआरनि चिफ सार प्रमद बर' सार, लोगोसे जोंहा बिटिआरनि EM रन्जित बसुमतारी सार, जोंहा डेपुटि चिफ गोविंद चन्द्र बसुमतारी सार, सान हर बिथांमोननि नाजानायाव दिनै बियो गिबि खेब NIA नि स्पेशल केसनिफ्राय मोनसे जोङो बेल एबा जागायजेननाय जोङो दिनै 4 जों बेल मोननो हाबाय। बेयो जोंनि थाखाय जोबोद गिदिरथार बाथ्रा। दिनै बेबायदियैनो मोनफा मोनफायै केसफोरखौ फोजोबनायनि जोङो पदखेब जोङो एपिल खालामबाय थादों आरो सान हर दिनै जाय सारमोना खुंथायाव थानानै खामानि मावदों जों दिनै बिथांमोनखौबो धन्यबाद होहरदों। जों Ex-Ndfb वेलफेयर एसोसिएशन हिसाबै थालांनाय माखासे जे इश्यूसफोर दंबावो जोंहा नैबे दायो माखासेया दंबावो। बिथांमोना फार्स्ट ट्रेकआ सोलिगासिनो दङ। बिथांमोननिखौबो थाबैनो अनारेबल हाई कर्टआवहाय जोङो लाबोनायनि एडभकेट AK भट्टाचार्य सारनि नाजानायाव लोगोसे एडभकेट शब्द राभा सारनि दैदेननायाव बे खामानिया सोलिगासिनो दङ। आरो बेजों लोगोसे जोंहा खनखन कलिताबो दङ। दिनै बिथांमोना सान हर नाजानानै दिनै जोंनि 4 Ex-Ndfb फोरखौहाय बेल मोननायाव जाफुंसार खामानि मावदों। दिनै जोंनि Ex-Ndfb वेलफेयर एसोसिएशननि जानानै जाय बिथांमोना बे 4 बिथांमोनखौ जे बेल मोनहोबाय, बिथां एडभकेट AK भट्टाचार्य सार, एडभकेट शब्द राभा सार आरो एडभकेट खनखन कलिता, जों बिथांमोनखौबो Ex-Ndfb वेलफेयर एसोसिएशननिफ्राय धन्यबाद हरो। नंगौ थारैनो जों दिनै नुहुरो जे गुबुन गुबुन एबा जायफ्रा बेरेखा हान्जा, बे बेरेखा हान्जाया अरायसम बेरेखा बाथ्रा बुंबाय थायो। दिनै बिथांमोना मेगन नुसेयावबो नुयै बायदि जानानै दङ। दिनै थांनाय 20 सेप्तेम्बर 2024 आवहाय जोङो भुटान जेलनिफ्राय लाबोनो हादों। बेबो जोंनि थाखाय बिराद गिदिर मोनसे हाबाफारि। बिथांमोना दिनैसिम जेलावनो सैसोनांगौमोन। बिथांमोननि केसआ दाबो 15 बोसोर 20 बोसोरसो दंबावोमोन। नाथाय बेखौ जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ सारा सान हर नाजानानै हिज एक्सेलेन्सि जोंहा भुटाननि राजाखौ खावलायनानै दिनै बिथांमोनखौ लाबोनायाव सक्षम जादों। बेबो मोनसे बिराद गिदिर हाबाफारि।
बेखौबो दिनै बिथांमोना नुसेयावबो मावाखै खालामाखै। दिनैनि थारिखआवहाय जोङो नै दाखालि थांनायसो 28 जानुवारि जोङो बिटिआर गोजोन गोरोबथाखौ लोब्बा लाखिनानै जोंहा मुंख्लंफोरनो 5 लाख करि अनसुंथाइ होनाय बेबो जाफुंसारनाय बिराद गिदिर बेबो जोंनि एक्स-एनडिबिनि थाखाय। दिनै आरो लोगोसे दिनैनि दिनावहाय जोङो 7 स्पेशल एनआईए केसनिफ्राय जों दिनै बेल मोनफुंनो हाबाय। दिनै बेफोरबायदि खामानिफोरखौ नुनानैबो मावाखै एबा खालामाखै एबा जायाखै होननाया बियो जोबोद लाजिनांथाव आरो दुखुनांथाव। जों दिनै जाय बिथांमोना अपोजिशनाव थानानै बेफोरबायदि बेरेखा बाथ्रा बुंनायखौ जोङो खाबजायाखै आरो जों अरायसम नुबोबाय थादों। जोंनि खुंथायाव थानाय मानगोनां प्रमद बर' सार, मानगोनां डेपुटि चिफ जोंहा गबिन्द चन्द्र बसुमतारी सार आरो जोंहा इएम फेरेंगा बसुमतारी आरो जोंनि माखासे गोख्रों बिटिआरनि इएम एमसिएलए बिथांमोना खामानि मावगासिनो दं। दिनै बेफोरावनो नांथाबनानै दङ आरो जाफुंसारनाया मोनसेनि उनाव मोनसे जाबोगासिनो दङ। दिनै जोंहा बारा गैलिया जे रिहेबिलिटेसन हिसाबैबो बारा गैखाला आरो नैबे एक्स ग्रेसिया हिसाबै गासै जोङो 3,119 नालाय दिनै फैयै फैयै माखासे होबाय, फारि फारियै बेबो जालांबाय थासिगोन, होलांबाय थागोन। थ' जोङो दुखु नांदों बेखौनो बिथांमोना इसिबां पजिटिभलि खामानि मावनायखौ अबे नोजोरै माब्रैयै नेगेटिभ चेन्जआव लांबाय थादों बेयो खुब दुखुनांथाव बाथ्रा आरो लाजिथाव बाथ्रा जोंनि बर' हारिनि थाखाय। इउनाइटेड फराम अफ एक्स-एनडिबिआवबो दङमोन, जों दिल्लीयावबो थांदों, जोङो हम मिनिस्टारनिबो जोङो गोसोखां बिलाइ होबोदों। जोङो नैबे जोङो एक्स-एनडिबि वेलफेयार एस'सिएशन दानानैबो जोङो गोसोखां बिलाइ जोङो दिल्लीयाव हम मिनिस्टारनो होदों। हम मिनिस्टार सारखौबो जों लोगो लादों, खननै खनथाम जाबाय आरो जोङो अरायसम दाबि दैखांबाय थादों जे जोंहा सासे सुक्तिकारि मानगोनां रन्जन दैमारि सारखौ दिनै पिस एकर्ड जाबायबा पिसखौ हनार होनानै बिथांखौहाय जेलनिफ्राय उदां अखराङावहाय हेगारनांगौ होननानै जों अरायसम दाबि दैखांबाय थादों। दिनै बे दाबिया अरायसम थागोन आरो मानगोनां जोंहा बिटिआरनि चिफ सार प्रमद बर' साराबो खनसेल' नङा गोबां सम रायलायबाय, हम मिनिस्टारजों रायलायबाय, ओरै आसामजों सिएम सारजोंबो रायलायबाय, हेमेन्त बिश्व शर्मा सारजों। दिनै बिथाङा गावनि लेभेलाव जेसेबांखि सावरायनांगौ खामानि मावनांगौ बेखिनिखौ मावबोगासिनो दङ। नाथाय आनफर्चुनेट थांनाय दाखालि जे बिथांमोनखौहाय बे अबस्थायावहाय बेल होनाय जानाय नङा होननानै हनारेबल सुप्रिम कर्टनिफ्राय जे राय होदों बियो सोमोनांथाव जादों। जोंबो आसरित जादों जे जिनिसा बिदि जानाङामोन। पजिटिभलि खारनाय हिसाबै जोंबो बेल मोननायखौ हास्थायदोंमोन, नाथाय आनफर्चुनेट मा जादों जोङो बियो दुखुनांथाव बाथ्रा जादों। औ, बियो जोबोद मोजां बाथ्रा। थारमाने जोङो एक्स-एनडिबि वेलफेयार एस'सिएशन हिसाबै दिनै जोबोद मोजां मोनसे परिबेसनि गेजेरजों जोङो गोजोन गोरोबथा जाबायब्ला गोजोननि जोङो खामानिफोरखौ मोनफा मोनफा खामानि मावलांनो जों आखायाव लादों। आरो एक्स-एनडिबि वेलफेयार एस'सिएशननि मेन थांखियानो बेनो जे जोंनि थालांनाय माखासे इस्युसफोरा जाहाथे जोङो मावफुंलांनो हायो, जोङो बेखौ अरायसम आखायाव लागोन आरो बेनो जोंनि भिजन। जोङो भिजन मिशन 2025 हिसाबै जों बेखौनो लादों। दाखालिबो जों रिजलिउसन पास खालामबाय। जोङो जे जोंनि थालांनाय आद्रा जेसेबां खामानिफोर दङ जों बेफोरखौ मोनफा मोनफायै जों अरायसम मावलांगोन आरो बेनो जोंनि थांखि। एस हिसाबै एसनि गोदो कालेक्सन खालामनानै हरनाय जादों, पि हिसाबै पिनि कालेक्सन खालामनानै हरनाय जादों, आरडि हिसाबै आरडिनि कालेक्सन खालामनानै हरनाय जादों। दिनै बेफोरखौनो नायबिजिरनो थाखाय जोङो खामानि मावगासिनो दङ। जोङो जयै सावरायलायनानै बिनि बेलायावबो जोङो माखासे पदक्षेपबो लाबावगोन। बेथ' साफा सानैया ओरै जानो हागौ, जों बेफोरखौहाय गोख्रों राहा लागोन। दिनै मानि थाखाय बेफोरबायदि जादों